बेजों मोगा मोगि लानो नागिरदों नोंथाङा दिनैनि बे आलायारन थियेटारखौ नायनानै माबायदि मोनदों एबा बर' समाजनि थाखाय नोंथाङा एबा हारिमु आफादनि जानानै नोंथाङा माबायदि रायजोफोरनि गेजेराव माबायदि फोसावनो लुबैदों? आं आलायारन थियेटारखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों आरो नायजाबा मोजां जादों आरो नोंनि थाखाय बे नाटकखौ दिन्थिफुंनायाव गोरोन्थि जायाखै आरो आं मोजाङानो नुदों। आं बे बर'नि थियेटारखौ आं मोजाङै थारमाने हारिखौ लाखिनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों आरो नाटकआबो मोजाङैनो जादों। गोलाव जादों 4 घन्टा होनना बुङो आबौ पद्मधरा बुंनाय हिसाबै 4 घन्टानि होनना बुंदों। स' आं मिथिना मोनबाय जोबोद मोजां जादों बे नायजाबा जोबोद मोजां जादों। नायगिरि बिथांमोननिफ्राय आं फंनैसो मिथिनो लुबैदों। स' आङो दायो ओंखारबोगासिनो दङ नायजाबखौ नायनानै ओंखारबोगासिनो दङ आलायारन थियेटारखौ नायनानै। स' नायगिरि बिथांमोननिफ्राय आं फंनैसो मिथिनो लुबैदों। हेल' आं बड'लेण्ड खौरांनिफ्राय फैदों। स' आं मिथिनो लुबैदों जेनेबा बे बड'लेण्ड खौरांनिफ्राय आङो मिथिनो लुबैदों दिनै नैबे आलायारन थियेटारखौ नायनानै जेनेबा नोंथाङा माबायदि मोनदों एबा रायजोफोरनि गेजेराव नोंथाङा माबायदि मेसेज होनो लुबैदों बे थियेटारखौ नायनानै बर' हारिनि थाखाय माबायदि मेसेज होनो लुबैदों नोंथाङा फंनैसो बुङो नामा? बेथ' मोजां जादों नाटक हिसाबै मोजां जादों खिन्थु सेटिंफोरा थिग जायाखै नायनोबो मोजां मोनो सेटिंफोरा थिग जायाखै दा हिसाबै जों मा बुंनो दा मानसिफोराबो थारमाने सेटिंफोरा मोजां जायोब्ला मोजां जागौमोन। अके थेंक इउ। जों मिथिना मोनबाय बड'लेण्ड खौरां हिसाबै जों फोरमायनो लुबैदों नायजाबा बांद्राय मोजां जायाखै बेखौ रायजोफोरनिफ्राय जों मिथिनो मोनदों। स' आं बुंथिनो लुबैदों दायो जोङो सिङाव हाबनानै जेनेबा आर्टिस्टफोरनि सायाव जोङो फंनैसो बिबुंथि लाखिनो एबा बिथांमोननि सायाव जोङो मोननै मोनथामसो जों बाथ्रा मिथिनो लुबैदों। स' आङो सिङाव हाबनो लुबैदों। ओरैनो सारमोननियाव नै बिथांमोनानो जाहैबाय जितु जितु दिनैनि आलायारन थियेटारखौ सामलायदों बिथांमोनानो कमिटि हिसाबै बिथांमोना दङ। स' आं बुंनो लुबैदों बिथांमोना आलायारन थियेटारखौ दिनैहाय बर' बाजार बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार एरियायाव अर्थात रुमबां नोगोराव बिथांमोना नैबे आलायारन थियेटारखौ दिनै दिन्थिफुंदों रायजोफोरनि गेजेराव। स' बिथांमोननि बिथांमोना मा बुङो जोंनि गेजेराव जोंनि बर' खौरांनो मा फोरमायो बेखौ आं मिथिनो लुबैदों। सार दिनै जों मिथिना मोनदों जेनेबा बर' बाजार एरिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार एरिया रुमबां नोगोराव दिनै आलायारन थियेटारखौ नोंथांमोना लाबोदों कमिटि हिसाबै नोंथांमोना कमिटि दानानै नोंथांमोना बे आलायारन थियेटारखौ नोंथांमोना लाबोदों एबा रायजोफोरनि गेजेराव दिन्थिफुंदों। स' नोंथांमोना रायजोफोरनि गेजेराव दिन्थिफुंनानै दिनै माबायदि मोनदों गोसोखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमिटि दानानै जेनेबा रायजोफोरखौ दिन्थिफुंबाय आलायारन थियेटारखौ दिन्थिफुंबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा माबायदि रायजोफोरनि गेजेराव नोंथाङा मा मेसेज होयो? दा थियेटारखौथ' जों लाबोदो जेनेबा जोङो गावनि पार्सनेलि लाबोनो थाखाय लाबोयाखै जेनेबा हारिनि हारिमुखौ मोनसे स्टेपजों आगोलसे स्टेपजों गोजौआव दिखांनो थाखाय जों नारा नाथा नाजानानै ग्रुपिजमजों लाबोनाय जादों। दा रायजो राजानि हेफाजाब आरो मददखौ जों लुबैयो जाहाथे नैबे दिनै गिबि दिन्थि हरा जोबनानै थांबाय नेक्स्ट नैथि हराव साननैनि जि हाबाफारि बेयाव गासै रायजो राजानि लैहोर फैनायखौ जोङो
आसा थिदों बेखिनियानो। आसा नोंथाङा जेनेबा बे थिएटारखौ लाबाय नोंथाङा बे थिएटारखौ लाबनायनि जाहोना जेनेबा नोंथाङा नोंथांमोननि ग्रुपनि मुलाम्फानि थाखाय लाबोदों एबा हारिनि हारिमुखौ जौगाखांनायनि थाखाय लाबोदों बिनि थाखाय नोंथाङा माबा मोनसे बुंगोन नामा? बेखौथ' आं सिगाङावनो बुंखाबाय बावैसो सिगाङावनो जोङो हारिमुखौ मोनसे आगानसे स्टेप जों गोजौआव दिखांनो थाखाय जोङो ओरैनो ग्रुपिजमजों नारा नाथा नाजानानैबाबो दिनै जोङो एसे मोगथाङाव महर होनो हानानै गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजानिबो जोङो थोजासे हेफाजाब मददखौ मोन्दों बेखिनियानो। नोंथाङा दिनै बे जायगायाव बे थिएटारखौ लाबोनानै रायजोफोरनो देखायनानै माबायदि गोसोखौ माबायदि मोनदों? रायजोफोरनो दिन्थिफुंनो हानाथ' जों जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला जोंखौ बोथोराबो बिदि बांद्राय सुबिदा होआखैमोन खिन्थु नै दिनैनि समाव ओरैबायदि लाखि जोङो बोथोराबो जोंखौ खाबु होनाय रखम जाहैदों आरो दा बिनि थाखाय आं इसोरनि सेरावबो रोजा रोजा माबा थाबाय जेनेबा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय सिबिनाय थाबाय। जों मिथिना मोनबाय बिथाङा बुंगासिनो दङ बिथाङा हारिमु आफादनि जानानै बिथाङा हारिखौ दैखांनो थाखाय बिथाङा जिथु रल लादों बिथाङा माने हारिखौ जौगाखांनो एबा हारिनि कालचारखौ जौगाखांनो थाखाय बिथांमोना जेनेबा दिनैनि थिएटारखौ नैबे राबां बर' बाजार बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजार रुमां नोगोराव बिथाङा लाबोनानै देखायदों। स' बिथाङा लस जानाय लाब जानाय बे खोथाखौ फोरमायाखै। स' बिथांमोना फोरमायदों लस एबा लाब बेफोरखौ जेबो माबा गुरुत्व लायाखै। स' बिथांमोना हारिनि जिथु कालचार जोंनि बर' हारिमुनि जिथु हारिमु बेखौ जौगाखांनायनि थाखाय बिथांमोना बे थिएटारखौ लाबोदों बेखौ जों मिथिनानै मोन्दों। बिथाङा लस एबा लाब बेखौ जेबो सानाखै। बिथांमोना जेनेबा लसआनो जा लाबानो जा बेखौ सानाखै। बेखौ आङो बर' खौरांनि जानानै आं रिपर्टार हिसाबै खाम्फा खुंगुर आंजों केमेरानि हिसाबै दङ जेंना केरकार्टारि आरो लोगोसे बायदि बायदि दङ। स' आङो बुंनो लुबैदों गोबां मानसि नुनो मोनदों टिकेटआनो थोलायाखै बे बर' बाजार एरियायाव आलायारन थिएटारा जोबोर मोजां जादों होननानै जों मिथिदों। गोबां मानसि जोङो केमेरामेनखौ आं एसे मानसिफोरखौ देखायनो थाखाय खावलायबाय। गोबां मानसि नुनो मोनदों दायो आं नायगिरि मोगा मोगि लानो लुबैदों। आब'आ दिनैसो नायदों ओमफ्राय ओरैनो माबायदि मानसिफोर जादों दिनै? गोबां मानसि जादों होननानै जों मिथिना मोन्दों। स' एसे साइकेलाव थांनानै आं एसे फंनैसो मोगा मोगि लानो लुबैदों रायजोफोरनि गेजेराव दिनैनि बे आलायारन थिएटारखौ नायनानै माबायदि मोनखो एबा माबायदि रायजोफोरनि गेजेराव बिथांमोना देखायखो बेखौ जों मिथिना लानो लुबैदों। गोबां मानसि नुनो मोन्दों हुलस्थुल जागासिनो टिकेटआनो जोब्बायनो जोंनि सिगाङाव बिथांमोना फोरमायदों। आं केमेरामेनखौ आंजों लोगोसे बुंफानो थाखाय खावलायदों। गोबां मानसि नुनो मोन्दों दिनै टिकेट थोलायाखै बेखौ जोंनि मेसेज होदों बिथांमोना। दिनै बे आलायारन थिएटारा जोबथा दिन्थिहर दिनैनो जोबगोन बे आलायारन थिएटारा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार एरियायाव दंफैयो बिथांमोना। स' आं रायजोफोरनि सिगांनिफ्राय आं एसे मिथिनानै लानो लुबैदों ओरैनो माबायदि थिएटारखौ नायनानै अके जों मिथिना मोनबाय दिनैनि नायजाबनि मुङा जाहैबाय बै अख्रां। जों मिथिनानै मोनबाय रायजो राजानिफ्राय। स' गोबां मानसि जादों बेखौनो आङो गासै बर' खौरां नायगिरि गासैखौबो बेखौ मिथिनो लुबैदों। बे थिएटारखौ नायनानै जोबोर मोजां मोनदों बेखौ जों मिथिना मोनदों। साबायखर। स' दिनै This is
Terima kasih.